guys. Dira ning hundi nggak sih? जों दुगैनो नागिरदों जोंना कारेन्ट थायाबाथाय दैबो गैया आरोना औ गैया आरोना औ जोंनि भिउसखौ नाय आरोना बिराद मोजां जोंनि भिउसआ लोगोफोर हाजो गुदि केमेरायालाय मोजां नायदो भिउसखौ ओरै सासे दङ लाबाय लाबाय नायदो दैनि अबस्थाखौ रायज्लायबाय थादो आरोना लोगोफोर जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो हाजिरा मावनानै गोसोम जाजोबबाय आरोना नै मैगंफ्रानो अबस्था गैला दैयानो लेथ्रासो आरोना कारेन्ट गैयाबाथाय दैबो थाया आरोना जोंथिं कारेन्ट थाबासो दैबो थायो कारेन्ट गैयाबाथाय दैसाफ्रानो दुगैलाबायनांगौ आरोना अबस्था गैयानो दैसाया खस्थ' बिराद खस्थ' आरोना जों हाजो गुदियाव हाय होनदो लोगोफोर बिमादैनि माबाखौ इउटुब चेनेल खालामना हो लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो गोख्रै भिउसफोरखौ 1K 2K खालामना हो दे गावसिला जोबनानै हो दे गावसिला जोबना हो शेयार खालामना हो खुलाबाय दुगैग्रा आइजोफ्रा बहुत मोजां सिनारि मा नोंथांमोननि सिगां मोजां आपडेट लानानै फैनो हागोन ना मा होनो औ नंगौथ' आरो जाहाथे जोंनि भिडिअफ्रा नोंथांमोननि गेजेराव थाब थांथों नै जोंना खानायफ्रा जे हाग्राबारि दै लोगोफोर जोंसो बे गामियाव थांनानै दंलै जोंना जोबोद मिथाना लोगो दं दे फाग्ला दै गाइसमोन दैया नै बिराद बरिया साफा नुवासैलाय दैखौ नै ओरैसो सोर दुगैगोन नोंसोरो एक्टर बिसफ्रा दुगैनो फैनाय बेयाव जोंनि दैयाव नोंसो दुगैनो हायो नै फैसा गोनां फैसा बेयाव दुगैनो हायोबा सोरबा देनजार लेथ्राखा दैया बेबायदि दैयाव दुगैबा सोरनिबा महरा मोजां जायो नामा लोगोफोर सोरनिबा सेहेराफ्रा मोजां जायो नामा बेयाव दुगैबा सोरबा मानसिया मोजां जायो मानसि महरा गासिबो बेबायदि गोसोम गोफा जायाबा अबस्थायानो गैखाया मानो मोजां भिउस नै लोगोफोर दैसाया दै लेथ्राखाय दुगैनो हायासैना लोगोफोरा दा दैखरावसो दुगैनो फैबाय दैसायाव दुगैनो थांदोंमोन दैसानि दैया लेथ्रा आरोना लोगोफोर दा जोङो माबायाव दुगैनोसै मानोमोनलाय दैखराव नायनानै थादो आरोना लोगोफोर भिउसखौ नाय बिथिं इमान मोजां भिउस इमान मोजां भिउस लोगोफोर नै लोगो अबाव थानो नागिरदों ए मा फाग्ला जानांगौ बेरायनानै लोगोफोर दुगैग्राखौ नै गिर्जा न' मोनफैबाय आरोना नै कारेन्टआव माथो थाङाखै बा बरियानो दुगैनो हायो नोंसोर सिगां मोनफैग्रोबाय नै नोंबो थांदों माबायदि खालामगोन नायनो दुगैग्रा लांगोना